लोगोफोर दिनैहाय आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ लाना फैलायबाय माने गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्डनि सोमोन्दै आरोना नोंथांमोनाथ' मिथिखायो माने गार्लफ्रेन्डआ मा बयफ्रेन्डआ मा नङा होमबा माने गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड होननाय लोगो लोगो गासिबो फ्रिजोब होननानै सानना लाखादो आरोना माने बिदिखौ बिमा बिफाया हगारखानाय आरो गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्डखौ फाग्ला बे हिन्जावजों हौवाजों लोगो जायो नामा आं नुवाखै सानखाथिया हिन्जावजों हौवाजों लोगो जानाय माने बे गासिबो जाजोबनाय दा बेनो लोगोफोर जुदि हिन्जावजों हौवाजों बिसोर लोगो जाबायबा लोगो जालांनानै लास्ट बाराव बिसोर सानैजोंनो जुलि जाहैनांगौ सानैजोंनो हाबा जाहैनांगौ दिनै माने माखासे मानसिफोर दङ माने गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड थालायलायो आरोना ज' थालायलायो बेरायलायो जालायलायो लोंलायलायो होनबा दिनैहाय माने बिसोर खामानिया जाखांजोबखाबाय जेब्ला बिसोर गावसिनि इन्टारेस्ट गावसिनि इन्जयआ जोब्बाय अब्ला मा खालामसो गारलायलायबाय आरोना गारलायनायनि गेजेरजों दाना मा जाखो बै हिन्जावखौथ' गुबुना नायफैसै बै हिन्जावखौ गुबुना नायफैगोन अब्ला बे गुबुना नायफैबा बे हिन्जावखौ नायनायनि गेजेरजों लाना थांसै होनबा लाना थांनानै ओमफ्राय बिनि जुलिया मा जागोन गोथार जुलि जाहैगोन गोथार जुलियानो जाया लोगोफोर गोथार जुलि जाहैगोन आरो दा फाग्ला बे गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्डजों माबा माबि जालाय खालामनानै बे फाग्ला बे गोथार जुलि जायो नामा आं बेखौ मालाबा बिसास खाथिया गोबां दं बेफोरबायदि माने गोथार जुलि लिरनोसै ओजोंदि गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्डजों जालायखांखानाया दा बेखौनो गोथार जुलि होननानै लिरनोसै आरोना खोनासं लोगोफोर सोरनिबा हिन्जावफ्रा आं माखासेखौ बुंथ'ला